Jotono dibor kaham bo hunjuk mai khota bo 11:50 hai baji tongo tamne phung kaham obaino tini phungni 7ta ni somoyo 7ta ni tamani jorao ang fungai siri basane brush khaite dugano thangmani kisasa breakfast khlainai hinai jorawano tini khoroksa newspaper rinai bo thik o kisasa sekang newspaper ajaga ri kalangnai thangdrop geno ajagani je dukan malik bo newspaper no bo pori tong to ang to salbrum ang newspaper pori jegeba ingke tini ingke nai dukan thangpuro nukha dukan jeta malik no pori tongmani potibadi kolom oma ini kaisa newspaper to ajagao swijak tongo je bwskangni board ni exam je class 12 te class 10 rok ni board ni exam board ni exam o jodino kokbrok basha sini kokbrok language basa na jodino exam ni khatao roman script sikenki je sinai bini mungoi affair khlaijak nai hinai to ang abonu malogligino ang ani mobile bang photo buina kha karon abo bilaino kha sajanai hinai bilain khayok janai sini bagai जों बिसि बुरुम जों 19 जानुवारि इंगे जों कब्रक साल हनिनाय जों पालायो बसर सालनो जों बसरनि सालनो जों सिनि राज्य बै सिनि तिप्रा हास्ते बै सिं कब्रक बासानो आन्दोलन खलाइजाकमां साल हाय 19 जानुवारि साल हायनो राज्यनि बासाबो कब्रक बासाबो गसि जागु हनिने जों पालायो फियाबा जों अमा हायके जों पालाय तंफानो दिनैनि हाय जराबो ताबुक 2024 इन तंग दिनै 2024 नि हाय जराव फानो जों सिनि मुसुंथि जों खलाइमेया जों स्क्रिन बागै जों ताबो सिनि आन्दोलन पायाखौ सिनि सभा पायाखौ बसर बुरुम जों खलायनानै नांगौ बे दिनैनि हाय जराव अमा हाय न्यूसपेपर नुगैनाय बिलाइनो बोखा साव दिनै अमाबो वानसुंनानि जा थांजोगौ दिनै जेता न्यूसपेपर जेता प्रतिबादि जेता कलम नि तंमानि नाके आबो बिनि पर्सनल ओपिनियन बाय सै नाके राज्यनि जेता सरकार ब्रक दा आदेशरि अबाबो सोंथाय दिनै नायनायदि जदिनो बस्कांनि एग्जामो बस्कांनि बोर्डनि एग्जामो जदिनो जे सिनि तिप्रासो स्टूडेंट रक सिनि क्लास 12 टाइ क्लास 10 रक जदिनो बरक कब्रक एग्जामिनेशन नि दिनो जदिनो बरक रोमान स्क्रिप्ट सिगांके बरकनि मुंगै एफेयर खलाइजाकनाय हनैनाय रोमान स्क्रिप्ट सिमानि सिनि तामसाया दंखाबा रोमान स्क्रिप्ट सिं आन्सार खालामनाय सिनि तामसाया दंखा आबाद सिनि कतर अपराध आबाद सिनि क्राइम तामस क्राइम खिगा जों रोमान स्क्रिप्ट सिमानि आबाद क्राइम आबाद साया जों बासाबाय गोबां बसर जों राजनीति खलाइजागै दं जों बासनो तै जों राजनीति खलाइजागै जों तला खलाइजाग दं जों साइमानो जों सिनि जदिनो जों सिनिजागनानि जों बंश सिनिजागनानि जातिनि सिनिजानिके आसल मेनके बासा क कानमुं सुंमुं जों अब हिन सालो किन्तु पर जदिनो जों अमा हाय जराव जों सिनि बासाना जों कुसुक तिसानानि हनैनाय दं फानोसै जों
examination se sing iskri bai jeta sing musungmani iskri bai sing masi angke abo tamo unnoyon khaimani kalaikha babo aboni bagno ang sini hastin tiprasa rokno jotona ang koinai राजनीति नंगलक जों खाफ्रोमबानो जों बासानि इंगल जदिनो जों जोंनो जदिनो अमहाय के थंकांके जों जत्त तिप्रासा जों एकनानि नांनाय राजनीति खलाय दांकेबनो बाद्दा खलाय नरनि जे हामजामन रक खलादि फियाबा जदिनो अमाके बासानि जदिनो बासा बै थंकांके अमाके जदिनो सिग्रि सह हाके जों जत्त तिप्रासा जे तंमानि अबनि बिरोधि जों बासानि नांनाय omsona sanai ang yak kong niki ang tiprahasti ni joto thungkrung rang khulumjao please जों omoni birude जों आंदोलन खालायनो नांनाय कुबैतामो जों सेरि मानायनाय जदिनो अबो कुबैनो सरकारनो अमा हाके आदेश होय जदिनो न्यूज़पेपर सिकेंके जों मनि खेत्रे जों कतरके जों जत्त तिप्रासा समग्र जों अबनि खेत्रे जों आंदोलन खालायनो नांनाय पाइथागो जतनो खुलुमबाख्या खाखायो नरक जों जत्त जदिनो अबनो जों सिनि अखरा रक अबनो शेयर नायनि इंथुन हामबाय ते खुलुमबाय जतनो।